आं 31 तारिख सिबि कर'ना भाइरास COVID-19 पजिटिव नि बागै होम आइसोलेशन तंजाक 13 तारिख जरा मा तंनाय এই শরীরক bo kisa lumtutuk satutuk ui tongo ke social media Facebook WhatsApp nuka je chini Tripura hastini duita government language kokborok tei bangla फिर जों ससियेल मिडियाव नुगै साइमानखा जे कायसा CBSE नि क्लास 3 नि बयो ससियेल स्टाडी सब्जेक्ट को नुखा जे त्रिपुरानि लैंग्वेज सिंकै बांग्ला बाय चाकमा हिनि जे रिजाक तंमानि अब बेलेखेनो खा खामानि हेकेबा बेलेखेनो वाना माइ सिंसा ओंखा आबो नुकमानि लगिनो आं मिया पुइला त्रिपुरा बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन नि डाइरेक्टर प्रेसिडेंट नो फोन खलाई सिंखा जे तामनि बागै ओ सोशल स्टडीज बयो CBSE नि क्लास 3 नि जे बयो सिजाक तंमानि तामनि बागै आजागा त्रिपुरानि लैंग्वेज सिंकै बांग्ला बाय चाकमा ओंखाहिनि आं बनो सोंमानि यागुलो बनाइ नायखा आबो त्रिपुरा गभर्नमेंट नि कुनु बयया आबो हंकै सेंट्रल CBSE नि प्राइवेट स्कूल नि क्लास 3 नि सोशल स्टडी नि बयसे गावनि आबोनि बागै बिनि थानि एक्टियार करै जे आबोनि एगेंस्ट एक्शन नानानि ओंखाय आबो टोटली बिनि एक्टियार नि बिनि क्षमतानि बायरे आबोनि यागुलोनो आं लगिनो त्रिपुरा गभर्नमेंट नि ICAT डिपार्टमेंट नि डायरेक्टर नो कल खलाइका बनो कल खलाइसिंका तामनि बागै अमहाय त्रिपुरा नि लैंग्वेज बांग्ला बाय चाकमाहिनि सिजाक ओंखाय बबो साइमिया हिनि सावो गां बनो बिनि WhatsApp रहरखा आबुनि परे बो नुखा WhatsApp के बो वाना जागै लगिनो सेंट्रल बोर्ड ऑफ एजुकेशन नो CBSE नि जे डायरेक्टर ते नायकलनाय स्पेशली नॉर्थ ईस्ट जे नायकलनाय बरक बाय जॉइंट डायरेक्टर बाय बो कक साका ओंखाय बरक कक रिखा जे सालसा सालनैनि बिसिङावनो आमो कारेक्शन खालाय रिजाकनाय हिनै साका ओंखाय आं साका कारेक्शननिया पुरा पाब्लिशार नो तै सैनायरकनो पुरा बैन खालाय रिना नांनाय अकनो आं बनो साका परकसा MLA हिसाबैनो आमतिकै साना नांमानिया आमतिकै साका ओंखाय जाया हायफानो आं मा साका बैन मा खालायनाय ओंखाय ICAT डिपार्टमेंट नि डायरेक्टर साका जे आनि थानि तो पावर करै बरनो बैन खालायनानि आबोनि बागै जों जे हायर अथॉरिटी अब तो पूरा टोटली सेंट्रल गवर्नमेंट नि बेपार ओंखाय हायफानो त्रिपुरा गवर्नमेंट नि स्कूल एजुकेशन जेहेतु शिक्षा एजुकेशन डिपार्टमेंट बा एजुकेशन डिपार्टमेंट नि स्कूल डिपार्टमेंट नि अथॉरिटी बाय कक साइनाय बिनि बसाका एबान बिनि जे एक्शन नाना नांमा तबो कयेक दिन बिसिङावनो बो नाहारि खिबनाय अमहायरक ओ सैजाक तंमानि आबो टोटली चेंज ओंनाय बो कक रिखा बांग्ला बाय कक बरक ओंनाय ओंखाय आं आबोनि यागुलो एजुकेशन डिपार्टमेंट नि स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट नि डायरेक्टर बाय बो कक साका UK चाकमा बनोबो आं WhatsApp ओ कपि रक रहरबायखा बो लगिनो सेंट्रल गवर्नमेंट नि जे CBSE बोर्ड कक साका इके बरक बो आनो रिप्लाई रिखा आनो थानि WhatsApp मेसेज रक तंगो बो साका बंनि ओ जे पब्लिशर ते राइटर रकनि एगेंस्ट एक्शन नाजागनाय कक बो आनो रिखा ओंखाय अबसे जे अम हाइखिनो
जों सिनि हुकुमु मुकुमुनो सिनि भाषानो जे तला खिखलायनान बागै जे चेष्टा खालायनाय रखनो जों कुनु दिनो याकारग्लाक के अमा हायकेनो जों যত পাল মিলিলাই চিনি শুধু ভাষা সিমিয়া চিনি ভাষা কালচার যত দিক দিয়াও চিনি তামো বেঘাত গতি হইতং তামো হামিয়াং হইতং তামো কেবেমুং ফাইতং আবো जों नायतंग চিনি তিপ্রা সারকনি যে মানথাই শক্তাই যে অধিকার দंबायमानि আবো जों কোন দিনো আবনো চিকन होननानै रिगलाक जों खाबायनो सामुं खायतंग